हेलो गाइस जों दिनै क'क्राझारनि जयपुर बडगांवआव जों थांगासिनो दं गोबां बेवहाय मानसिफोर जमा जागासिनो दङ सारनि जों खिथु खारगासिनो दङ होसोगासिनो दङ नोंथांमोना नुनो मोनगोन बेसेबांखिनि सुबुं दं आरो दिनै जों गिदिंबाय आंनि प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो माखासे मोजां बाथ्रा रायज्लायनाय बा माखासे स्पिचफोरखौ आं भिएम चेनेलाव होगोन दायो प्रकाश नार्जारी इउटिउब चेनेल नायगासिनो दं नोंथांमोना जोंखौ प्रमद सारा इनभाइट खालामदों जोंखौ माखासे ग्राउन्ड फिल्डआव थांनानै जेनेबा माखासे रिपर्ट लानाय स' बे हिसाबै आं बेखौ ब्लगिं सिस्टेमाव बानायगोन बाट माखासे स्पेस होनाय भिडिअफोरखौ आं भिएम चेनेलाव बानायगोन जोङो प्रमद सारखौ होसोगासिनो दङ बैनो थांगासिनो दं आं नोंथांमोननि सायाव देखायनो नोंथांमोना नायनो हागोन नै गुबुंलायनाय एकदम लामाया बारा एसेबां मोजां नङा स' बे लामाजों जोङो होसोगासिनो दं सारखौ दायो इनो थांगासिनो दङ जों बिसोरनि खिथु एकदमबारे होसोलांगासिनो दङ स' लोगोफोर जों दायो बडगांवआव थांगासिनो दं जयपुर बडगांवआवहाय गोबां जइन जागोन होनना बुंदों नायबाय थाबानो जाबाय जयपुर बडगांव क'क्राझाराव जों मोनफैबाय दायो नै गोबां मानसिफोर दङ बेवहाय नै प्रमद बर' सारा ओंखारबाय स' दायो जों होसोगासिनो जयपुर बडगांवआव बेवहाय माखासे जइन जागोन होनना बुंदों बेवहाय लेंहरदोंमोन स' बेनिखायनो ग्राउन्ड फिल्डआव रिपर्ट लानो थाखाय खावलायनायलाय आं बेवहाय फैबाय बेवहाय लोगोसे जोङो प्रान्जल दङ प्रान्जल ब्रादारा भिडिअ बानायदों जाय मानसिफ्रा जोंनि ससियेल मिडिया सामलायगिरि बा ससियेल मिडियायाव खामानि मावनायफोरखौ रेसपेक्ट खालामनानै लेंहरदों जों बिसोरखौ गोसो गोरबोजों धन्यबाद जासियो बिथांमोना लेंहरनायनि थाखाय थेंक इउ स' माच जे बिथांमोना ससियेल मिडियाखौ गोनांथि सानो माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियाखौ एसेबां गोनांथि साना बाट जोंनि बर' हारिनि ससियेल रिपर्ट खालामग्रा बा ससियेल मिडियायाव एक्सप्लर खालामग्रा बिथांमोनखौ बारा माने रेसपेक्ट होआ जोंनि बर' हारिनिखौ बाट गुबुन जाथिखौल' जायो बाट जों इउपिपल पार्टिखौ जों धन्यबाद जासियो बिथांमोना जोंखौ बेबायदि काबिल उदैनाय खामानियाव सानबाय थेंक इउ स' माच बेनि थाखायनो आरो जोङो बे बेफोरबायदि खामानि मावनो थाखाय जों खाबु होबाय थागोन बेखौ जों आसा खालामो সভাপতি ডাঙৰীয়া আমাৰ কোকৰাঝাৰ জিলা ইউপিপিএলৰ সভাপতি বিদ্যাধৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া आं बे बाथ्राखौ बुंगोन जोंखौ माने खेबसेबाव जोंखौ माने बेनि थाखाय खाबु होनायनि थाखाय जोंखौ एक्सप्लर थांनानै जोंखौ एक्सप्लर खालामनो थाखाय बा रिपर्ट लानो थाखाय माखासे बेखौ खाबु होनायनि थाखाय चान्स होनायनि थाखाय आं बिराद गोसो गोजोननाय जासिबाय आं बेयाव ससमा गानदों बेखौ सानहा मेगननि प्रब्लेम जादों आंखौ बेयाव माबा माबि साननो गोनांथि गैया आरो ग्लासानि बेयाव सानग्लास बेयाव अट'मेटिकलि हारसिंनो ग्लासा सोलायो नोंथांमोना भिडिअ बानायनायाव नुदों जानांगौ ग्लास माने गुफुर जायो बेयाव एसे गोसोम जागोन बाट बेवहाय सानग्लासा माने अट'मेटिकलि माने सोलायलाङो बेबायदि माने ग्लास बानायना लादों लानायालाय लेन्स कार्ड बानायना लादों नोंथांमोनाबो लाबोनो हागोन दायो गोबां मानसिफोर जानायालाय बेयाव मोनसे खोथाखौ आं बुंगोन जों बेवहाय पार्सनेलि जों मोनसे पार्टिजोंल' जों सापर्ट नङा बेवहाय जों गासैजोंबो सापर्ट जाय मानसिया जोंखौ ससियेल मिडियायावहाय जोंखौ खाबु होदों बेफोरबायदि एक्सप्लर खालामनो थाखाय जों मानसिया मा जोंनि खामानिया मा जों कन्टेन्ट क्रिएट खालामनाय जों भिडिअ क्रिएट खालामनाय अके आं प्रान्जलखौबो बुंदों बेबायदिनो स' बिनि थाखायनो आं बेखौ लिंहरदोंमोन ओमफ्राय लोगोसे बे बाथ्राखौ आं बुंनो सानगोन जों कन्टेन्ट क्रिएट माने खालामनानै जों नोंथांमोननो माबायदि कन्टेन्टखौ जों होनो हागोन बे हिसाबै आरोना थेंक इउ स' माच बेनि थाखाय जे सारमोना जोंनि साननाय हनायफोरखौ माखासेखौ सुफुंबाय जोंबो बेबायदिनो गिदिर गिदिर पलिटिकेल लिडारफोरजों जों थांनानै माखासे एक्सप्लर खालामनो जोंहा गोबां गोसो दंमोन जायनि जाहोनाव बिथांमोना जोंखौ लेंहरनानै इनभाइट खालामनानै बेवहाय माबा मोनसे मोन्दों ओरै बेफोरबायदि जेबोनि खोथा गैया जों नोंथांमोना मा भिडिअ होनांगौ जों माबायदि भिडिअखौ नोंथांमोननो होनो हागोन बेखौसो जों सानबाय थायो अराय सम मोनथिबायना नोंथांमोना दैलि निउस बुंदोंबा जेनेबा खालि बे मानसि अबेबा थांनाय बेबायदि जानाय जेनेबा थैनाय बबेबा जायगायाव इउएसआव ओरैबायदि जानाय इउएसनि इलेक्सन बेबायदि इलेक्सन बिहारनि इलेक्सन बिदि बायदिल' नङा जोंनि बड'लेण्डआवबो गोबां दावराव दावसि जागासिनो दं बिनि सायाव स' बेफोरखौ जोङो माने नोंसोरनो देखायनो सानदों आरो बेफोरखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों जोङो बे चेनेलखौ नोंथांमोननि थाखाय बानायदों आरो नोंथांमोननो माखासे भिडिअ बानायनानै नोंथांमोननो होनो थाखाय बानायदों स' बिनि थाखायनो आङो दिनै बेयावहाय माखासे खाबु मोननायावहाय आं बेंगलरनिफ्राय फैनानै खाबु मोननायावहाय आंबो सारमोनजों बेरायफानायावहाय दा एसे दा जुदि बिपिए पार्टियानो जा बिजेपि पार्टियानो जा जोंखौ लिंहरोब्ला जों बिसोरजों थांगोन बाट बिथांमोना जोंखौ लिंहरा स' जायनि जाहोनाव बिथांमोना जोंखौ एगेन्स्ट साननो हागौ बाट बिसोरखौ बिपिए पार्टिखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा बेखौ जोंखौ एगेन्स्ट साननो हागौ बाट बिदि नङा मिथिबायना बिदि नङा जोंहा भिडिअ कन्टेन्ट क्रिएट खालामनो थाखायल' मोनथारनांगौ खाबु जों भिडिअ बानायनो थाखायल' खाबु मोनथारनांगौ अब्लानो जों थांगोन स' बेनि थाखायनो आङो बुङो जायफोर मानसिफ्रा भिउवार्सफोर नोंथांमोना बेफोरबायदि जेबो गोनो गोथो साननो गोनांथि गैया दा ट्रेन्डिं हिसाबै पपुलार हिसाबै दायो बे बिटिएडिआव इउपिपिएलआ जाना दङ दा बिपिएफआ सिरि जाथ'ना दं खोमा बिनि थाखायनो सिरिया
मिथिया बेनोखि मानि थाखाय जोंखौ लिंहरा मानि थाखाय जोंनि बर' मानसिफोरखौ लिंहरा बिसोरो मिथिया बिसोरनि थाखाय बिसोर जोंखौ कन्टेक्टबो खालामा खुनु माबाबो गैया बाट जों सानो बिसोरनि खामानि मावनायखौबो जों एक्सप्लर खालामनो जों लुबैयो बाट बिथांमोना लिंहरा बिसोरनि खोथासै बिथांमोना मानि थाखाय इसेबां जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गिदिर गिदिर इउटुबार्स दङ गोबां गिदिर गिदिर जेरै हमना ला राजा खुंगुरा दाख्लैबावै खेबसे ब्लग खालामखाबाय जोंहा प्रमद सारमोनजों बेरायनायावहाय आरो लोगोसे दायो प्रान्जल नार्जारी फैदों आरो जोङो माखासे ब्लग माने भिडिअ बानायबाय दायो आरो लोगोसे बिएम सेटअप चेनेलाव जों गोबां माने भिडिअ होयो जाय समाव जों खाबु होदों बे समावनो जों भिडिअ बानायनानै जों होदों आरो दा जोंना बिनि मिनिङा बे नङा कि जों मोनसेल' जायगायाव थांनानै मोनसेल' पार्टिजों जों गासिखौबो आरोना दाख्लैबावहाय मोनसे होलायबाय दंना जे थाबैनो इलेक्सन होनांगौ अर सावनाय बेखौ आं बेखौ बिसोर लिंहराखै बाट लामायाव लोगो मोननाय लोगो लोगोनो आं बेखौ होनानै होबाय थिग बेबायदिनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों कि दिनै आङो मिटिं जागासिनो दं बेवहाय जोंहा प्रमद बर' सारा स्पिच होगासिनो दङ माखासे जयेन जानायखौ वेलकाम खालामदों प्रान्जल नार्जारी ब्रादारा बेयाव दंफैयो बानायगासिनो दं ब्लग बानायगासिनो दं ओमफ्राय बिनि गेजेराव जों जय दं दायो बेवहाय जोंखौ इनभाइट खालामदों नङा होमबा আৰু আমি স্পষ্ট ভাষাৰে কৈছো ইউপি দলৰ চৰকাৰ আহিলে সকলো জাতি জনগোষ্ঠী ইয়াত ভূমিৰ অধিকাৰ পাব মাটিৰ অধিকাৰ পাব আপোনালোকৰ য'ত বহি আছে এই মাটিৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন আপুনি কৰি ল'ব পাৰিব এইখিনি কাম ইউপি দলে কৰি गोबां आखाइ खबजानाय दिनै गोबां আমাৰ ঐক্যতাটো বহুত ডাঙৰ गोबांनो बिथाङाबो भिडिअ बानायगासिनो दं ब्लगिं खालामगासिनो दं थेंक इउ सो माच जोंखौ बेबायदि आं खेबसेल' बुंगोन स' भिडिअआ बेनो थेंक इउ सो माच आरो उनाव जोङो भिडिअ बानायबाय थाबावगोन बिदिनो आरो बे समावहाय दायो इलेक्सन जोबजासिम जों बेबायदिनो भिडिअ खालामबाय थानाया स्टार्ट जासिगोन जेसेबांखिनि जों टाइम होनो हायो थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालाम लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नैबे प्रकाश नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थेंक इउ सो माच बाय बाय